मैथाजों अमाफोरा मोनबायनो जाबाय। स्लिम रायजोफोर साराया दुंबाय, थाव होनोसै बारा बुरजा होला। मैथाजों अमा बेदरजों दिनैनि भिडिअ'आ जोंना। साराया दुंबाय, सामब्राम होनोसै। सामब्रामा एवनाया जाबाय बियो, हालदै एसे हरनोसै। बेदर होनोसै, बेदरखौ रुनानै लाखादों। दा एवना लाग्रोनोसै, थाव ओंखारजासे मोननायनि दै होनोसै, मैथा होनोसै। मिट मस्ला दै रानबासो मैथाखौ होगोन आं। फान्थावजों हालदैजों भाजा जोंना दैया रानबाय, बेदरा रुइबायनो। बेदर रुइजासे बिराद मोनजासे एवग्रोनांगौ मैथाजों जायोब्ला, नङाबा बेदरा रासो रासो जायो। बेदर मोनखांनायनि उनावसो मैथाखौ होनानै दै होला जोङो दसे दोनबावनोसै। ओमफ्राय मैथा होनोसै, मैथा होना खोबहाबनानै दसे दोनसै। खोबहाबना मैथा मोनबायथाय जाबाय जोंना। मैथाजों अमाफोरा मोनबायनो जाबाय। वेलकाम बेक टु इटन रायजोफोर, खुलुमबाय। दिनैनि डिशानो जाहैबाय अमा मैथा, ओमफ्राय बे जाहैबाय फान्थावजों आलु फ्राय, ओमफ्राय बे दालि। दे बिदिबा जागायजेनसै। थेंक इउ गड फर द फुड। दालि
गोखै समायना टेस्ट दिनैना स्लिम रायजोफोर प्लिज भिडिअखौ मोजां मोनबायबा अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब शेयार लाइक खालामदो।